खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 13 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 22 कार्तिक दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहोआ नोंथांनि मावनाय गासैबो खामानिफोराव मोनसे गोदान आयाम होगोन। मावख'आव नोंथांनि खामानि मावनायनि रोखोमा बयखौबो गोहोम खोख्लैगोन। मोजां रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन आरो माबा मोनसे मोजां थांखिनि सायाव सावरायनाय जानो हागौ। गोजाम खामानिफोरा दिनै थाबैनो जोबगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोदान सोमोन्दोबो सोमजिगोन। सावस्रि गोख्रों थागोन आरो फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना दिदोमथि आरो मुलाम्फानि सान जागोन। खामानियाव नोंथांनि गोहोमा बांगोन आरो बैसोगोराफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव फिसा नाजानाया गोबां मुलाम्फायाव सोलायनो हागौ। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। गोनांथार थिरांथायाव जाफुंसार जागोन। गोसोआरि गोजोन थागोन आरो सावस्रियाबो मोजांसिन थागोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथांनि साननायफोरा खारगोन। नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। रांखान्थियारि महरै नोंथांनि थासारिया गोख्रों जागोन आरो मुलाम्फानि गोदान खाबुफोर सोमजिगोन। दावबायनाया मोजां फिथाय लाबोनो हागौ। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थागोन। नोंथांनि सोरजिथाया बांगोन आरो मोनसे गोदान सानस्रिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोसोआरि महरै सोरां आरो गोजोनथाव जागोन। नखराव माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा साबसिन जागोन आरो नोंथाङा गोबाव रां मोननो हागौ। खामानियाव हेफाजाब मोनगोन। गोजाम फारागथिफोरा जोबगोन। सावस्रि मोजां जागोन आरो गोसोआ गोजोन थागोन। सोमोन्दोनि सायाव फोथायनाया गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंनि खामानि थिलियाव मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि साननाय आरो थिरांथा मोन्नैआबो मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजां नेरसोन थायो। नखराव खुसि थागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमानि जाफुंसारनायाव गोग्गानाय मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै थागोन। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला आरो सनाथि गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानिया गोख्रैयै दावगागोन आरो नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरबा गोजाम लोगो एबा लोगोखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन आरो नोंथांनि गोसोआ गोसो गुदुं थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन आरो नोंथाङा खामानिफोरखौ थाबैनो फोजोबगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा मोनसे जर'खा खामानियाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। सासे जर'खा सुबुंजों रायज्लायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें जामुन गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थिरांथाया गोख्रों जागोन आरो मानसिफ्रा नोंथांनि बाथ्राफोरखौ मान होगोन। खामानियाव नोंथाङा साबसिन फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब आरो अननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनै मोनसे गोदान फालांगि जागायजेननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मेरुन गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि थाखाय खाफालनि दरजा खुला थागोन। नोंथांनि जिउ राहायाव जौगागोन आरो नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोनफोरखौ दिन्थिनाय जायो। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि मोजां सानस्रिया नोंथांखौ गोदान थांखिफोरखौ मोनफुंनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खामानिया गोख्रैथि मोनगोन आरो थांखिफोरखौ गोरलैयैनो मोनफुंगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोन्नायनि खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा मोजांसिन थागोन। नखर आरो सोमोन्दोआव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि खस्थ'नि गोहोमखौ बयबो मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो दावगानायनि खाबुफोर दं। नोंथाङा नोंथांनि नखरनि हेफाजाब मोनगोन आरो माखासे मोजां खौरां मोनगोन। गोसोआरि सुखुआ थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनैनि साना गाहाम जागोन। धोन सम्पथि, मान आरो जाफुंसारनाय गासैबो नोंथांनि फारसे थागोन। नखराव गोजोननाया बांगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै फैगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। जायखिजाया गोदान बिथांखि जागायजेननायनि थाखाय साना साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।